1xbet मोनसे अनलाइन बेटिं प्लेटफर्म जेराव नोंथांमोना स्पोर्ट्स इवेन्टनि अनगा टीवी गेम्स आरो ई-स्पोर्ट्सआवबो बेट खालामनो हागोन। 1xbetआ आरो अफार खालामो स्लॉट गेम्स जिखौ प्रोड्यूस खालामो 25 प्रोवाइडर्सफोरा जेरै कैसिनो गेम्स। ट्राई योर लक टुडे लिंकआ डिस्क्रिप्शनाव होनाय दं। Hello friends and welcome back to my channel. Aasakhalamw नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। जों दिनै मोनसे स्पेशल जायगायाव थांनो नागिरदों। सो नोंथांमोनखौ खोन्थिगोन बै स्पेशल माने जोंनो तुमसे ना हो पाएगा। स्पेशल माने जोंखौ जोंनि लोगो सासे लोगोआ जोंखौ इनविटेशन होदों बिथांमोननि न'आव थांनो थाखाय। बे जोंनि कलेज मेटमोन माने मेट कलेज मेट एन्ड बिथांनि न'आव जों थांगासिनो दिनै। बिथाङा जोंखौ स्पेशल बैसागुनि इनविटेशन होदों। स' जों गासैबो फ्रेन्ड सार्कला ज' जालायनानै जोङो थांनो नागिरदों बिथांमोननि न'आव। स' नोंथांमोनखौ खिथिगोन दिस व्लग इज गोइं टु बी भेरि स्पेशल। स' दिनै माने आंजों सासे लोगो दंफाखायो जायबा जोंनि फ्रेन्ड सार्कलनि लोगो सासे दंखायो। बिथाङा आंजोंनो दंखायो नै। Say hello. बिथांनि मुङा जाबाय इग्नेस। बिथाङा जोंजों एखेलगे माने कलेजाव फरायदोंमोन। स' जोंनि फ्रेन्ड सार्कलाव दोङो दा बियो। ओमफ्राय नैबेबो दोङो जोंनि फ्रेन्ड सार्कलाव आंनि दान'आ। Okay, so say something to my friends in Bodo, please. in Bodo कुछ बोलो बोडो में बोलो। चलो इंग्लिश में बोल दो। मैं फिलहाल बोडो में कुछ नहीं बोल सकता हूँ। जस्ट बोलूँगा कि हम लोग जा रहे हैं तो जस्ट हम लोग के लिए प्रे करना कि अच्छे से हम लोग जाएं। हम लोग का डेस्टिनेशन अच्छे से पहुँचे। ओके थैंक यू। तो रास्ते में दिखाते हैं। लेट्स गो फ्रेंड्स। लेट्स गो। ओके फ्रेंड्स दा जों मोनसे जायगायाव नेगासिनो सासे लोगोखौ सानै लोगोखौ जों नेगासिनो। बिथांनि मुङा जाबाय दा खोन्थिसिगोन। नै लोगोफोर बिथाङा दाबो ओंखाराखै। बिथांखौ माने बे रखम लेजिखायनो जोंनि फ्रेन्ड सार्केलनि गेजेराव माने लेधा होनना बुंनाय जायो। बिथांनि मुङा जाबाय मिस्टार दा खोन्थिसिगोन राजन स्वर्गियारी। बिथाङा जोबोद लेट माने ओंखारनाया सिख्लाफोरनिसायबो लेट जायो। बिथांखौ थाबैनो ओंखारनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। स' गाइस जोंना लेट हाय रेडि जाखांबाय नै। बिथाङा मारै नुदों नायलाय हेन्डसामथार। सोरबा जुदि सिख्लाफोर नायदोंबाथाय बाहायमान नायखा। ओमफ्राय बिसि दं जोंना नै बिथाङा केडि स्वर्गियारी आरो जों गासिबो बेयाव ग्रुप जाबाय दा थांनो थाखाय रेडि। तामुलपुराव सानैसो लोगो दंबावो बिथांमोनखौबो जोङो ज' जानानै बिथांमोनजोंबो जोङो ज' जानानै थांगोन। स' स्टे टिउन। स' गाइस जोङो नै तामुलपुरनि थावरिखौ मोनफैबाय। बेयाव बाहायमान आंनि न'नो बाहायमान ओंखाम जाहोनोसै फ्रेन्ड्स एन्ड देन जोङो जोंनि लोगोफोरखौ मिट खालामनो थांगोन जेराव जोंखौ नेगासिनो तामुलपुराव। स' बेखौबो खिन्थिगोन नोंथांमोननो नायलांबाय था। खारदो लाजिदो बिथाङा नै। स' जोङो नै तामुलपुराव मोनफैबाय। ओमफ्राय बेयाव दा जों लोगो सानैसो लोगो हमबावनोसै ओमफ्राय जयैनो थांनोसै। नैला जोंना लोगोफ्रा माबा माबि नायगासिनो दं। नैबे सासेया जाबाय जोंना माहाजोन ओमफ्राय नैबे सासेया सुपार माहाजोन भनिता आरो मिमि संना जानाय मिमि। देहा नायला खनसे इथिगोले मार साफा नुनो माथो मानसिफोरखौलाय दिनैलाय। आयु नायला खनसे सानैबो गजब बेइज्जती है भाई। नै स' जोंहा बयजोंबो परिचित मिमि ओमफ्राय बयजोंबो सिनायजानाय बनि। स' जोङो गासैबो लै ज' जालायबाय। ओमफ्राय नै आंखौनो सिथाबबाय थायो आंखौ गारनो नाया आंखौ। नोंसोर एक्चुअलि मा लामानो नागिरदों? मानो मास्क नांगौ करनायानो गैला। नुदोंना खावलाय गोसोम जायिनि थाखायबो माने इसोरनो मास्क नांगोन ओरैबायसा माने केयार।
खावलाय गोसोम जानायनि माबा नांगोनलै जायनि मास्क गाननो जों दा बहाबा थांनो नागिरदों बिथांमोननिफ्राय मिथिनो लुगैदों बहा थांनो नागिरदों खोन्थागोन मिस मिमिया दा खोन्थालाय बहा थांनो नागिरदों लायनो थांनि Nice joke. So here we are going, friends. Driver change खालामबाय आङो. दै गांबाय. ओमफ्राय दखानाव माबा मोनसे लोंनिसै. दै गांबाय. दै लोंदों. आनिबा. मा? Hano. मा? Brek kom dengan nilai. Mwnse apa? Ma. Iman nang reka aku tiga. Ma. Kusun tiada Mwnse. गजब बेइज्जती है. Saya merasa bisa lebih naik. So friends, नै जोङो जोंनि लोगो लानाव थांनाय लामाखौ मोनबाय. फाख्रिबारि लामा. ओमफ्राय जोङो बिथिंनो थांगोन. नैबे लामाया. And these guys are also here. You can check it out. नै गासिबो मोनफैजोबबाय. फाख्रिबारि जायगायाव जों थांगासिनो दा जोंनि लोगोनि न'आव. Guys, फाख्रिबारि मोनबाय जोङो फाख्रिबारि. The right side थांगोन. मोनसिगोन जों लोगोफोर मोनसिगोन. नै मोनबाय जोङो. लोगोमोननि न'खौ नै खनसे नायलाय बिथिं गजब बेइज्जती है नायलाय खनसे नायलाय come on please मा खबर नै लाजिसोदो लोगोफोरा माबा मानसियानो दे खनसे दे जोबाबो नायलै मा खबर ओइ नेपालिसोना बिथांनि मुङा जाबाय बिना टुडु दिनै जोंखौ लायनो बियो अमा गोरान दाउ गोरान नङा ओमफ्राय मा सिस सयाबिन आलु सिस ओइ नोंसोर मायाव सयाबिन आलुखौनो जानो फैदों नामा होमबा सयाबिन आलु जानो फैदो पार्किं and we are visiting नै जोंना ब्लग बानायगोन होननायमोनब्ला देलायना थागौमोन ना बै नै जों सानस्रिनो होखाया बे रखम जों मोजां नुनायखौ नागिरा बिथांमोननिखौ नै बिसोरबो खानिबो नुवाखै इगनास बर' किबाखौसो बर' किबा एटा खना पानी येलो पानी सनाखौ मेरुन कालारनि टि सार्ट गाननायखौ जि साफा नुखादों नै आयु नोंहालाय मा जादों साला हिंसा बोर मोननायावनो लानांगोनलै बायनाबो मोना इफोरखौ मेकआप नांगौमोननो माने बिथांमोननो आं ब्लग खालामनायखाय माने बिना मेकआपाव नोंथांमोना दा नुगोन ना बिनिखायनो बिराद रायगासिनो आंखौ लाजिदोंनो बिराद माने नै आं सासे लोगोखौ लांनो फैलायबाय नागिरगिरि चकआव कुमारिघाटा खाथियावनो जायो लोगो फैबाथाय लाना थांनोसै बेखौ फ्रेन्ड्स नै लोगो आंनिया माने आरोबाव बेलेग जायगायावसो लांनो फैनो होबावबाय नै फैगासिनो बिथाङा हिरो तरेन टिजार কৰি আছো ইমান তহতক মানে পুরা গলত লাগি খুমাই দিব লাগে আৰু না বস্তুবিলাক ইদিনা চালে ইমান বঢ়িয়াকে ডিসকাস হৈছে তথাপিও তহতক মানে গলত লাগি খুমাই দিব লাগে কি লেত্ৰা মানে তহতে চালে দস্তিৰ নামত কলংক তহতে গম পাইছা না Meet my friend Mr. Bablu Soren बिथाङा सासे मुंदांखा सिंगार नोंथांमोना जानांगौ मिथिगौ and say something to my friends in Bodo please say something कुछ बोलो बोर्ड में बोलो हमको नहीं मालूम बोर्ड में बोलना पड़ेगा कुछ ना कुछ बोलना पड़ेगा बोलो बोर्ड में बोलो खुलुम्बाई ऐसा खुलुम्बाई होता है ऐसा खुलुम्बाई और कुछ बोर्ड में बोलो जोहार चलो आना ढंग से बिको हाय हेलो ठीक है इसको
हेरा गया था रास्ता द मोस्ट अवेटेड फ्रेंड मिस्टर बबलू सोरेन हेयर स्टाइल चेंज कर दिला बापाय ना क्या যাই কিনে খালি ছোৱালীৰ ওচৰতে বহিবি তই মানে নাকি गजब बेइज्जती है মানে নকবি আৰু आं मबाइल खोन्दों नायालै मिथिगोन ना गोदान जाफुंनाय ब्लगार ना नै जों दा गेदार जागासिनो आंजों दोङो नै मिस्टार बाबलु द सुपारस्टार सिंगार फ्रम द आदिवासी कमिउनिटि ओमफ्राय जों दा गासिबो टुर जानानै माबा मोनसे नेगासिनो दं नै टेबुलाव फैथ'वाखै नाङानोमोनलै दा नांगौ जाबाय माथो नङा होमबा बिदिनो खोथायो ओइनो जोंना दिनै ओंखाम संग्राफोरा थेंक इउ स' माच बोरै आरो खासेया ओइनो थेंक इउ इमान गोथाव संनो रोंगो बरिया जादो जादो बरिया हेल' गाइस वान्स म नै जोंना सनाया बिना बिथांनि न'आव जोङो इलाइ माबा फाइनालि जोङो माने बिनामोननि न'निफ्राय थांसिगोन डेफिनेटलि मेन इयो नै माने बाबलुखौ ब्लगाव लायनो थाखायनो बिराद माने टेनसन आरो बाबलुआ We are moving back to our home. yeah definitely See you guys. yes once again so नोंथांमोनखौ next ब्लगाव लोगो मोनगोन say bye everyone bye bye yeah thank you everyone for watching our blog and thank you so much for being with us thank you